हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअ सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव मादैया ओमफ्राय नै नोंथांमोनखौ बेदर फोराननायनिफ्राय बरायहरलायबाय आदैया मालाय बाजाराव बेदरखौ दाम खम मोन्दोंनो बेखायनो बुरजा लाबोलायबाय आरो बेदर फोराननानै जायैयाबो बिराद गोबावसै नालाय बेखायनो दा फोरानलायबाय आरो मादैया ओमफ्राय सनाफोर नायलांदोलाय अननानै दिनैबो मादैनि भिडिअखौ जोबजासिम नै लोगोफोर अमा रानफुनलाखौ एवबाय आंहा जा बुरजा बे बुरजा एवनायनि खारन दं मानो होननानै बुंबा फिसाजोआ अमा जानो लुगैदोंनो सासे लोगो फैदों ओमफ्राय बेनो एवना हरखानोसै टमेट'जों अमाजों जाथारनोनो गोबावथारसै नालाय अमा रानिनि फिसा अमाल' एवनाया जाबाय आंना बेदर रानफुनलाखौ बांद्राय एवबा ससे गजोगोन पानी डाल देगा रे भाई नै आंहा टमेट' फिसा खाफैदोंहाय टमेट' फिसा न'आवनो खानानै मोनजाबाय जोंहा टमेट' फिसा थेन्था बासिनोसै बिसिबांखौ होनसै बेगर गारनानै आरामनो बेगरखौ सिफ्रुना गारनोसै बोसोरे बायनाङाबो गायनाङाबो जोंहा टमेट'खौ बेनो रज'नानै मोनजाबाय थायो बोथोरनि बोथोर लोगोफोर नै आलु फान्थाव ओमफ्राय अमा रानफुनलाजों ओरैबादि गोथाव जायोना फान्थाव ओंख्रिया अमा रानफुनलाजों संसै फान्थाव आलु अमा रानफुनला ओमफ्राय फान्थावाबो दिसिसो मैया फाजा एवनानै जादोंमोन ना बिराद गोथाव मोनजाखादों एवनाया जाबाय टमेट' होसनसैनो आंहा टमेट' होसनबाय टमेट' फिसाजों एवनोसै अमा रानफुनला टमेट' फिसा लोगोफोर आलुजों अमा रानफुनलाजों खेबसेनो जब आंना नै अमा टमेट'आ मोनबाय लोगोफोर जा मोजां एवथारदों बिदि एवथारबासो गोथाव मोनजायो मोनबाय दुन्दिया होबाय संख्रि बानलु थिगसे मोजां नांखाबाय बेहाय फान्थाव अमा आलु संसै मेजेमखौल' एसेल' होबाय आङो बेयावनो एवखाबाय नालाय कालारखौ मोजां नुवाखै माथो जि मोजांमोन केमेरायाव मोजांबा फान्थाव होसनबाय नै लोगोफोर फान्थाव आलु वाव आंना एवनाया जाबाय लोगोफोर ओमफ्राय दै होनोसै आं एसेनो दै होनानै रुइहोनानै थुग्लिनानै आरो दै खेबसे होबावनोसै लोगोफोर नै फान्थाव ओंख्रिया मोनबाय ओरैबादि साइज बिदिनो बाथोनसो जानोसै आलुखौबो बिगुर लेबाखै दे बिदिखौनो गोथाव मोनो आंहा लोगोफोर जानोसैलाय मादैया नै बानलु न'निखौ खानानै लाबाय ओमफ्राय अमा बेदर फान्थाव अमा बेदर आलुखौ जाग्रोसै अमा बेदरजों टमेट'जों याम्मी याम्मी
फिसाजोनोबो हरफाबाय ससे लायो बरिया गोथाव जादों फान्थावाबो गोदै गोथाव जाथारदों यामि जाखानांगौ गोथावथाव आक्रमण होथारनोसै लोगोफोर ओंखामखौ बिराद गोथाव गोथावथार ओंखामखौबो दिनै बुरजा लाफ्लांगारदोंहाय जाजोबनो हानो हाया आलु फान्थाव आलुखौ बिदि खावसे बिगुरैनो होबा जि गोथाव मोनो आं फाग्लासो आं फान्थावाबो गोदै गोथावथार टमेट' गोखैजों गोथाव मोनजादों लकेल टमेट' ना बेखायनो गोखै मोनजाथारदों आरामनो नों जानो हागोन ना हाया बिफा गोखै टमेट'आ बोरायनायखाय जानो हाया हाया आंना बोराया आंनिफ्राय बोरायथारखौनो लाबाय 20 बोसोरानो बारा बोराय मा जाबावनोसै बेबा हाथायाबो लुज जाजोब्बाय मा खालामनानै जाबावनांगौथा 20 बोसोर बारा लोगोफोर आंहा दासो ओमफ्राय माबा 25 बोसोर जादों देरफुनायसो नालाय ओरै 20 बोसोर बारा ओरैखौ ओंखाम जानाया एसे जग खालामबाय आं नङाहाय मा आंना बोरायाखै खथ्थ' मोजांसो खथ्थ' हेन्डसाम आंना बोराया अजय देबगान बादि खानाया खिन्थु अजय देबगान नङा खोदोम बिबार बादिसो
Paano ka siya ta? Tuh, beखौ आं हारसिं जानोसै भिडिअ'आ गोलाव जायो. बाय बाय.